खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ' लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। दिनै 30 मे 2026 मायथाइ एबा 15 जेठ दान 1433 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोदान मिजिंनि मोनसे सोरां लानानै फैगोन। खामानियाव नोंथांनि गोहोआ बांनो हागौ, जाय लोगोफोरनि गेजेराव नोंथांनि गोहोमखौ बांहोनो हागौ। फालांगियारि बिथिङाव लानाय मोनसे फिसा खैफोदआबो गोबां मुलाम्फा मोननो हायो। थालांनाय सोरखारि खामानिफोरखौ सासे गोहोम गोनां सुबुंनि हेफाजाबजों फोजोबनाय जागोन। नखरारि जिउआव गोरोबलायनाया साबसिन जागोन। रांखान्थियारि बिथिङा सिगांनिख्रुइ गोख्रों आरो रैखाथि गोनां नुजागोन। रमान्टिक सोमोन्दोआव गोथौसिन जागोन आरो नोंथाङा गावनि लोगोरिजों गावनि इयुनखौ सानगोन। नोंथाङा सावस्रियाव गोदान गोहो आरो गोजोन मोनदांगोन। मोनाबिलियाव गथ'साफोरजों मोजां मोनजानाय खामानिफोराव सम हगारनाय जागोन। दिनैनि साना नोंथांनि सुफुंजोबनो हायै लुबैनायफोरखौ आबुं खालामनाय सान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिन्दुर गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा गावनि गोसोआरि गोहोखौ मोजाङै बाहायनो खाबु मोनगोन। जुदि नोंथाङा केरियार सोलायनायनि बाथ्रा सानदोंब्ला दिनैनि साना सानथांखिनि थाखाय जोबोद मोजां सान। मोनसे गोजाम रां थिसननायनिफ्राय हरखाब गोबां राङारि मुलाम्फा जानायनि इसारा दं। नोंथांनि नखरनि उन्दै सोद्रोमाफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव नोंथांनि मददआ गोनांथार जागोन। गाज्रि सानस्रि गोनां सुबुंफोरनिफ्राय गोजानाव थानाया नोंथांनि मोजांनि थाखाय जागोन। हाबा जानाय जिउआव रमान्टिक आरो गावजों गाव बुजिलायनाया आरोबाव बांगोन। नोंथाङा मोनसे गोदान रोंग'थि एबा राव सोलोंनायाव गोसो जानायखौ जौगाहोनो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। गावनि सानफ्रोमबोनि रुटिनआव एसे य'गा आरो मेडिटेशनखौ लाफा। मोनाबिलिखौ बबेबा धोरोमारि एबा समाजारि फोरबोआव रंजा-खुसियै बारहोनाय जागोन। बे साना नोंथांखौ गोसोआरि गोजोननाय आरो गावजों गाव फोथायनाय होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि थिरांथा लानाय गोहोआव मोनसे मुंख'जाथाव जौगानायखौ नुनो मोनगोन। नोंथाङा नोंथांनि मेलेमजों मावख'नि जायखिजाया जेथोगोनां मावथांखिखौ समनि सिगां फोजोबगोन। समाजारि आफादफोराव नोंथांनि मुंदांखाया बांगोन आरो नोंथाङा गोदान लोगोफोर बानायगोन। बेंक एबा दाहारजों सोमोन्दो थानाय आयदाफोरखौ दिनै गोरलैयैनो सामलायगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे सारप्राइज अनथोब मोननो हागौ, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। फरायसाफोरा गावनि खस्थ'नि मोजां आरो गोजोनथाव फिथाय मोनगोन। न'आवनो जायखिजाया मोजां हाबाफारि खुंफुंनायनि बिथांखिफोरा महर लानो हागौ। देहायारि मेंनायनिफ्राय बारग'नो थाखाय थोजासे जिराय आरो मोजां उन्दुनो ला। मोनाबिलियाव नोंथाङा खाथिनि बाहागिनिफ्राय गोबां मोजां खौरां मोनगोन। दिनैनि साना दावगानाय आरो गोजोननायनि मोनसे गोदान खौरां लानानै फैदों। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों जोंथि गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांखौ मोनसे गोदान जागायनायनि थाखाय मोनसे गोदान थुलुंगाजों आबुं खालामगोन। नोंथाङा नखरनि बिबानफोरखौ जोबोद मोजाङै आरो गोजोन गोसोजों सामलायगोन। नोंथांनि हाबायाव गुदि खिथानि सायाव गोसो होनायाव नोंथांनि बसआ जोबोद गोहोम गोग्लैगोन। स्टक मार्केट एबा मिउचुएल फान्डफोराव रां थिसननायनि थाखाय बे समखौ मोजां नुनो मोनो। आद्रा थानाय रांखौ मोननाया नोंथांनि गोसोनिफ्राय मोनसे गिदिर जिंगाखौ बोखारगोन। नोंथाङा लोगोफोरजों माखासे गोजाम गोसोखांथिफोरखौ रिफ्रेश खालामनो खाबु मोनगोन।
आरिमु आरो देंखोनि फारसे नोंथांनि गोसो दुंनाया दिनै हरखाबै बांनो हागौ। सावस्रिनि बेलायाव साना जोबोद मोजां आरो गोजाम बेरामफोरनिफ्राय उदां मोनगोन। मोनाबिलियाव मोनसे निजोम जायगायाव थाबायनो थांनाया गोसोआरि सुखु लाबोगोन। बे साना नोंथांखौ गासै रोखोमनि जेंनाफोरनिफ्राय उदां खालामनानै देरहासार खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुफा गुफुर गाब। सिंह राशि, दिनै नोंथांनि फोथायथि आरो दैदेननायनि गोहोआ थिखिनियाव थागोन। फालांगियाव मोनसे गोदान बाहागोदारि दानाय एबा मोनसे गिदिर रादाय खानायनि खाबु थायो। खामानि मावग्रा रोंग'साफोरा गाव मोजां मोननाय जायगायाव खामानि मावनो खाबु मोननो हागौ। नोंथांनि अननाय आरो मदद खालामनो गोसो जानायखौ समाजाव बाख्नायनाय जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोरोन्थि बुजिलायनाया दिनै आबुङै स्रां जागोन। न' एबा दखान बायदि बायनायनि सिमांआ दिनै जाफुंनो हागौ। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय आनजाद एबा केरियाराव मोजां जाफुंसारनायनि खौरां मोनगोन। नोंथांनि गोहोनि थाखोआ गोजौ थागोन, जायजों नोंथाङा गोब्राब हाबाफोरखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। मोनाबिलियाव गासै नखरजों रंजानाय दावबायनाय एबा डिनारनि थाखाय मावथांखि लानो हागौ। हाथरखिफोरा आबुङै नोंथांनि फारसे दं आरो नोंथाङा दिनै जेरावबो मान आरो सिनायथि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब। कन्या राशि, दिनै नोंथांनि सानथांखि लानाय हाबाफोरखौ मोगथां महर होनायनि सान। रां आर्जिनायनि गोबां गोदान आरो साबसिन खाबुफोरा हरखाबै नोंथांनि सिगाङाव नुजाथिगोन। खामानि थिलियाव गोजौ मावख'गिरिफोरा नोंथांनि सानस्रिफोरखौ गोबां गोनांथि होगोन। नोंथांनि बिमानि हेफाजाबजों नोंथांनि मोनसे गावारि आरो गाहाय हाबाया दिनै आबुं जागोन। बादायारि आनजादनि थाखाय थियारि जानायफोरनि थाखाय बे साना जोबोद फिथाइ गोनां। गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय मोनसे सावस्रिनि जेंनाया दिनै आबुङै सुस्रांजागोन। गोदान आरो मोजां मानसिफोरजों सोमोन्दोआ बांगोन, जाय इयुनाव खामानि गोनां जागोन। न'आवनो सुख-सुबिदा आरो बिलासितानि बेसादफोरनि गोदान बायनाय जानो हागौ। नोंथांनि जिउनि लोगोरिजों मोनाबिलिया जोबोद गोजोनथाव आरो गोसोखांथाव जागोन। गोसोआरि गोजोन, गोजोन आरो रांखान्थियारि मुलाम्फाया दिनै नोंथांनि सानखौ स्रां खालामगोन। तुला राशि, दिनैनि साना नोंथांनि जिउआव गोदान समानथि आरो दिदोमथि लाबोगोन। नोंथाङा गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय गोसोआरि दावराव-दावसिनिफ्राय आबुङै रैखा मोनगोन। फालांगियारि थांखिनि थाखाय लानाय दावबायनाया जोबोद गोजोनथाव आरो मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय मोजां खौरां एबा राङारि मदद मोननो हागौ। गारि एबा माबा मोनसे बेसेनगोसा गेजेट बायनायनि समा जोबोद गोरा। दा राङारि सानथांखिनि सायाव सान्नानै लायोब्ला इयुनाव बेंकनि बेलेन्सआ गिदिर जागोन। गावनि जिउनि लोगोरिजों गोजाम गोदै आरो गोसोखांथिखौ फिन खेबसे नायफिननाया नोंथांनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथाङा गोजाम लोगोफोरजों लोगो हमज्लायनायनि बिथांखि लानो हायो, जाय नोंथांनि गोसोखौ रिफ्रेश खालामगोन। नोंथांनि मोजां मोनसिननाय देंखोखौ खोनासंना एबा बेलासियाव बिजाब फरायनाया रुजुजायै गोजोन लाबोगोन। जुदि नोंथाङा सोलोजों खामानि मावो अब्ला दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गेरुआ गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि रोंगौथि आरो मेलेमखौ नुनानै सुबुंफोरा गोमोगोन। फालांगियाव गोदान बिरोंदामिन आरो डिजिटेल बिजोंफोरखौ बाहायनाया मुलाम्फाखौ 2 गुन खालामगोन। नोंथांनि साख्रियाव प्रम'शनजों लोगोसे नोंथाङा मोनसे गोदान गिदिर हानजाखौ दैदेननो खाबु मोनगोन। लोगोफोरजों जायखिजाया गोजाम दावराव-दावसि जानाया दिनै आबुङै जोबगोन। रांखान्थियारि महरै नों जोबोद गोख्रों जागोन आरो गोजाम दाहारफोरखौ सुख'नायाव जाफुंसार जागोन। गावनि मोजां मोनग्रा लोगोरिजों मोनसे समायना आरो गोजोन जायगायाव दावबायनो बिथांखि लानाय जागोन।
नखरनि आबहावाया मोनसे फोरबो बायदि गोजोन आरो मोजां थागोन। फिटनेसनि सोमोन्दै सांग्रांथिया बांगोन आरो नोंथाङा मोनसे गोदान आदार एबा जिम रुटिन जागायनो हागोन। बे साना नोंथांनि खस्थ'खौ मोनसे गिदिर आरो गोसोखांथाव जाफुंसारनायाव सोलायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि, दिनै नोंथांनि थाखोमानाय सोरजिलु रोंग'थिफोरखौ मुलुगाव लाबोनायनि सान। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना सोलोंथाइ बिथिङाव मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय लाबोगोन। सिगां समाव रां थिसननाया नोंथांनो दिनै नोंथांनि साननायफोरनिफ्राय गोबां फिथाय होनो हागौ। नोंथांनि साख्रियाव मोनसे लुबैनाय प्रजेक्टआव खामानि मावनो मोननाया नोंथांखौ जोबोद खुसि खालामगोन। न'खौ फोसाबनो एबा सिं बाहागोखौ गोदान महर होनायाव रां खरसा खालामनो हागौ। हाबा जानाय जिउआव जोबनो गैयै अननाय आरो गावजों गाव मान होनाया बांगोन। बोथोर सोलायनायजों सोमोन्दो थानाय फिसा-फिसौ जेंनाफोरा सुस्रांजागोन आरो सावस्रिया जोबोद मोजां जागोन। मोनसे गोदान आरो गिदिर स्टार्ट-आप जागायनो थाखाय दिनै मोनसे मोजां सान। बेलासि समाव नखरनि गासैबो सोद्रोमाफोरा जिरायगोन आरो इयुननि बिथांखिफोरनि सायाव सावरायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गोमो गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं गोदै फिथाइखौ मोनगोन। मावख'आव गोबां खामानि थासेयावबो नों गासैखौबो मोजाङै सामलायगोन। नाङै बाथ्रा रायज्लायनाय एबा गुबुननि बाथ्राफोराव नांथाबनायनिफ्राय गोजानाव था। गावनि खामानियाव गोसो हो। फोलेरनिफ्राय मोन्नाय सम्पथि एबा हाजों सोमोन्दो थानाय मोनसे गोजाम नांज्लायनाया दिनै नोंथांनि फारसे सुस्रांजागोन। रां थिसननायनि सिगां नखरनि रोंग'थि गोनां सोद्रोमाफोरनिफ्राय बोसोन लानाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनि मोनसे फिसा मिनिनाया नोंथांनि साननि गासै मेंनायखौ फोजोबगोन। बिखुं एबा फाफ्लि सानायनिफ्राय बारग'नो थाखाय थि आसन आरो स्ट्रेचिंनि सायाव सोनार। फरायसाफोरा फरायनायनि गोदान आरो साबसिन लामा दिहुननायाव जाफुंसार जागोन। मोनाबिलियाव गथ'फोर आरो नखरजों सम हगारनाया नोंथांखौ सिंनिफ्राय थाजिम खालामगोन। धोर्य आरो थाद'नाय गैयै नाजानायजों नोंथाङा दिनै नोंथांनि थांखिनि जोबोद खाथिसिम सौफैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 22 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि जिउआव गोजोननि मोनसे गोदान आरो गोदान दोहौ लानानै फैगोन। समाजारि एबा राजखान्थियारि बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गोबां मान-सन्मान एबा मान मोननो हागौ। गोदान आरो हाई क्लाइन्टफोर दाजाबदेरनायजों फालांगिया गोख्रैयै फेहेरगोन। आजै-आजौनि धोन एबा उनमोनथायनिफ्राय हरखाब बबेनिफ्रायबा गोबां मुलाम्फा जानायनि जाथावना दं। जुलि जायै नखरनि सोद्रोमानि थाखाय मोनसे मोजां प्रप'जल जानायनि थाखाय न'आव रंजानायनि आबहावा थागोन। लोगोफोरजों एडभेन्सार ट्रिप एबा सप्तानि जोबनायाव आउटिंगआव थांनो थाखाय बिथांखि लानो हागौ। सावस्रिनि बेलायाव नोंथाङा आबुङै एनार्जेटिक आरो फिट मोनदांगोन। दिनै लानाय जायखिजाया गिदिर आरो गोख्रों थिरांथाया इयुनाव जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। मोनाबिलियाव आंगो लोगोफोरजों मिनिनाय आरो गोसोखांथाव बुब्लिफोरखौ रंजानानै सम बारहोनाय जागोन। इसोरनि अननाय आरो मोजां ग्रहफोरनि गोहोमाव नोंथांनि मोनफ्रोमबो हाबाया दिनै जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि गोसोआ आबुङै सिरि, गावारि आरो गोमोथाव गियाननि फारसे गोसो बोनो हानाय जागोन। जायखिजाया गोथार धोरोमारि थावनियाव दावबायनाया नोंथांनि गोसोनिफ्राय गासैबो नारसिनथाय आरो गोनो गोथोखौ फोजोबस्रांगोन। खामानि थिलियाव नोंथांनि बोसोनआ दिनै गुबुनफोरनि थाखाय गोबां हेफाजाब होगोन, जाय नोंथांनि मान-सन्मानखौ बांहोगोन। रांखान्थियारि बिथिङाव नोंथांनि गियानआ नाङै खरसाफोरखौ होबथागोन आरो गोबां रां दोनथुमगोन।
नोंथाङा जायखिजाया गोजाम देहायारि लोरबांथि एबा बेरामाव सोमोनांथाव जौगानायखौ नुनो मोनगोन। नोंथाङा नखरारि जिउआव गोरोबलायनाय आरो गोजोन लाखिनाया गोनांथार बिफाव लागोन। रोंगौथि गोनां सुबुंफोरा गावनि रोंग'थिखौ दिन्थिनो थाखाय मोनसे गिदिर खाबु मोननो हागौ। लिरनाय, आरिमु एबा थियेटारजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा समाजाव मोनसे गोदान सिनायथि आरो प्लेटफर्म मोनगोन। मोनाबिलि समाव सोरखौबा गोनांथि जानाय सुबुंखौ हेफाजाब होनाया नोंथांनो जोबोद इसोरारि गोजोन होगोन। दिनै गावखौ रिचार्ज खालामनो आरो ध्यान खालामनो थाखाय गासैबो बिथिङावनो साबसिन सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।